Hello guys, आंनि बे फार्स्ट ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो आं सासे नागालेण्डनि बर' सेंग्रा फार्स्ट भिडिअ नालाय आंना एसे कनफिडेन्सआ ल'बो जानो हागौ एसेबां कनफिडेन्सबो गैया आंना एसेबां भिडिअ आरो केमेरानि आवगायाव फैनानै भिडिअ बानायनो एसेबां कनफिडेन्स फैया माने आं बे फार्स्ट ब्लगाव आं मोनसे एन्टारटेनिं एसेबां इन्टारेस्टिं जायाबो जानो हागौ बे आंनि फार्स्ट भिडिअ आरोना हाजासिमखौ इन्टारेस्टिं बानायनो नाजागोन इन्टारेस्टिं एन्टारटेनमेन्ट बानायनो नाजागोन आं एसेबां हायो एसे कनफिडेन्स जेथिया भिडिअ मोननै मोनथाम बानायगोन जेथिया कनफिडेन्स फैगोन जेथिया आं एसे स्ट्रं जागोन आरोना नोंसोरबो एसे हेल्प खालामोब्ला नोंथांमोननि सिगां आं बे बिदिनो गोबां जायगा देखायगोन नागालेण्डनि जेसेबांखि हायो आं नोंसोरखौ देखायनो नाजागोन आरोना नागालेण्डआव जेसेबां मोजां मोजां जायगा दङ एरिया दङ बर' गामि दङ बिदि आं नोंसोरनो देखायनो नाजागोन आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय आं बे फार्स्ट ब्लगाव आंनि स्ट'रिया बेनोसै आरोना ब्लग फार्स्ट आं मोनसे इन्ट्र'आव सोलों नालाय बेयाव जेबो जायगा बेरायनायनि बा जानायनि लोंनायनि जेबो बेयाव थानाय नङा दोनै आं फार्स्ट ब्लग नालाय आं हाजासिमखौ नोंसोरनो भिडिअ बानायनानै आपल'ड खालामनो नाजागोन आरोना नोंसोर आंखौ एसे सापर्ट खालामनाय जाबाय आं इउटुबाव गोबां भिडिअ नुयो गोदान गोदान बड'लेण्डनि सेंग्रा सिख्लानि ब्लग बानायनानै आगारनाय मानाय आंबो सासे नागालेण्डनि नालाय आंबो नायनानै बानायनो लुबैयो नालाय ब्लग आंबो बेनिखायनो आंनि फार्स्ट ब्लगाव दिनै फार्स्ट इन्ट्र' होदां नोंसोरनो आंबो सासे ब्लगार जानो एसे नाजागोन आरोना एसे दा कनफिडेन्सआ आंना एसे ल' जागोन बे